ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम भट होनो मोनसिगोन एबार माबायावथ' बेना सनितपुरसो गोलैयो नालाय बेना डिस्ट्रिक्टआ तनिष्का भट होनो फैदों तनिष्कायाबो हेलौ सफैलायबाय नै उबादिसियान आंनि फंबायनि बे चेनेलाव उबादिसियान आंनि फंबायनि बे चेनेलाव उबादिसियान आंनि फंबायनि बे चेनेलाव आंबो भट होखांबाय नै अबे नङा भट होखांबाय आङो नोंथांमोनाबो भटखौ होखाबाय दा बबाव होदों मिथिखानांगौ दा बहा होनांगौ जिखुनु जाया नैबे गैयियाव होनांगौ आं होखांबाय नोंथांमोनाबो होजोबदो गाव गावनि भटखौ मिस्टार जनि सिन्था लाजिदोंलै सिख्लाफ्रा खारफाबा दोनखारबा नैफोरबायदि सेंग्राफोरखौसो दोनखारनांगौरा माला माल फैसा दं बेनाव लालायलायो आसोला रग' फुरायनाय ओंखारबाय आसोला जोंनो मा मोनानो बिसोरसो दोनखारनांगौ सिख्लाफ्रा बिसोरसो खारफानांगौ बोराय बोरायजोंसो खारफालाबायो हा नैथिंल' नै लैथोमा एक्टर लेग्रा दं लेग्रा बिलुन फानदों बिलुन दखान होदोंलै दखान होदों नामा दखानाथ' लाब जाबाय मोजाङानो दे लाजिदों नामालै भट होग्राफ्रालाय आयौ मा नैथिं लागासिनो पासतानि सिगां फैदोंदां ना दहायनो सारिथायावनो मोखांबो सुबावाखै खोमा ब्रासबो खालामदो ए होमबालाय 2थासोआवनो सिखारदों खोमा होमबा ना उन्दुवाखै खोमा हरसे ना नैथिं लाइन जाजोब्बाय आरो पुरानो लाजिदोंमोन 22 नाम्बार बे नैबे 21 नैबे 22 नैबेथिं 23 लाइन जागासिनो भट होनो फुङावनो जाया लोङा लाइन जाफैनाङो नै बेसेबां खस्थ' खालामनाङो रायजोफ्रा ना खस्थ' मोनना मोनाखै आदा खस्थ' मोनबावगोन गरमाव दाथ' गरम जाथ'वाखै नालाय ने दायो फुंसो नालाय सोरबा सोरबाथ' मोखां सुवालासिनो फैबावदों नै नाम्बार 1आव दंथारबाथोंसैलाय आइथिं चेकिं खालामगासिनो दा जाजोबाखै पलिं एजेन्टफोरनि माने एड्रेस चेक खालामदों दा डकुमेन्ट गुड मर्निं एभ्रिवान दिनैथ' माने जोंहा एमपि इलेक्सननि भट जानो थांगासिनो दङ इलेक्सन मोजाङै मोजां होदो नोंथांमोना दा नै बेरेफुंजानि सोरबाथ' मोखां सुवालासिनो लाइन जाफैनांदों रायजोफ्रा इसां खस्थ' होनानै भट होनानै देरहाहोहरो रायजोखौ एसे नायनांगौ आरो लिडारफ्रा नङा होमबा दा जोंबो नै मोखां सुखांनानै 4थासोआवनो फैदों ओमफ्राय दा साहा लोंना लानोसै र' साहाबो लोंबोआखै न'आवबो फिथा सावदों फिथा बर'नि फिथा जानोसै जोङो नै फिथाया नैलाय नै नारिखलनि नारिखलसो सिबिं नङानो रुटिबो सावगोनदां साहा लोंसै साहा फुदुंगासिनो आगोमा बिमानै बियो आमाम मानसि फैजोबबावाखैसो भट होग्राफ्रा दहायालाय खै नाम्बाराव 23 सुरेन मोखां सुवालासिनो फैथारो नामालै भट होनो मोखां सुवालासिनो फैथारो नामा सातथायाव जागोन जानाय लोंनाय औ सिङाव हाबबा रानगोन दा माथो ओंखाम संदों माथो सुना फैबानो मोनगोन ब्रा नोङो
चिकेन बिरियानि जानो ना चिकेन लेग पिस जानो नोंलाय? चिकेन बिरियानि जानोसै होनबालाय। चिकेन बिरियानि जाना फैदो दा सिङाव। जोंना दर्शना फ्रि जानाय लोंनाय गासिबो मोनजोबखायो। 3000नि खाथियाव दं फैजोबाखै मानसिफ्रा मामानिफ्रायनो लाइन आनिया होखांबाय होनो मोनाखै आं दा लास्टाव सिगोन ना तमाम मानसिनि लामानिफ्राय नोंसोरलाय जगेश्वर मा खबर मोजां ना नोंहालाय दङ बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो होननांसिगोन ना डिउटि गैयाखै देग्लाय दङ ओइ सासे थाबाय लाइनानो लाइन मा रानदों इयावलाय चक्लेट चक्लेट रानदों ना फट'ग्राफरा नै लाइन लाइन तमाम मानसि फ्रेन्ड मा होगोन खानायसिना मोजां मोनो दा लास्टनियाव बुथार नामा मानसि दा सान्दुं गोसा जाबावसो नों बैयावसो थानांगौमोनब्रा सिगाङाव लाइना तमाम मानसि 3000नि खाथियाव दंना इहाय फैजोबबावाखै माखासेफ्रा हा ओंखाम जाबना जाबाखै नोंसोरलाय जाबाखै मोखांबो सुबावाखैसो खोमा हा मोखांबो सुबावाखै होनदो मोसौखौनो खाबोबावाखै ओंखाम सुवाखै ब्रासबो मोनजायाखै होनबाबो लाइनाव थानांबाय उफाय गैया माथो खालामनो ना जिटि होनांगोन ना मा दै बथलसो लाना फै मिस्ट्रियानो इदि जाबाय मिस्ट्रि लायानो फैसा मेरला जाहोनांगौसो नोङो जाहै नामा ओइसिम लामासिम लाइना नैथिंबो भर्टिकलानो भर्टिक जाजोब्बाय भर्टिक पुरा बाहादुर आदर्श एलपि स्कुलनि भट सेन्टार 21, 22, 23 दं बेहाय लामायावबो थालागासिनो माखासे हा मारिदों नै ओमफ्राय दा फैगोन बियो र' दा उनावसो नै लामायावबो तमाम मानसि लाइनखौनो थानो जायगा मोनलायाखै सिलाथ' भर्टिक जाजोब्बाय भर्टिक सिला हाथाय जालायबावदोंसो अमा गोदादों ओइथिं अमा फानदों साहा दखान दङ ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम भट होनो मोनसिगोन एबार माबायावथ' बेना सनितपुरसो गोलैयो नालाय बेना डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय जोंनि उदालगुरियाव दरं उदालगुरियाव दिनै 26 एप्रिल दा भट जागासिनो हैनोसै जों होखांबाय साथा लायनो हा साथा होनो मोनाखै मोनाखै ए मादा खनफ्राबो जालायलांला तनिष्का भट होनो फैदों तनिष्कायाबो लाखिदो नै इयाव मानसि मानसि संनो नागिरदों ना
This is the Spider-Man. This coming from moon. अखाफोराव हाबायबाय बिथाङा ओमफ्राय दायो सख्लायनानै नै हेलमेट गानदोंनो मिस्टार सेक्सी नालु गरम क्या बोला तूने नालु गरम नालु गरम नालु गरम हाथाय बाराम आल्ट्रा सोबाव गारियाबो आल्ट्रा बेलट पेपार लांसिगोन दायो जोब्बाय जोंना भटआ बाहादुर आदर्श एलपि स्कुल 21 22 23 लाजिबावबाय आसला 24 25 18 19 24 गैयालै इयाव तेसिमल'सो एलाय नै बासाव दं 21 22 23 नम्बर 3 নাই মানুহ আছে আগত ৰখিবে মানুহ আছে इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए कैसे ना कैसे करके मुझे चाहिए।